सदस्य श्री विशेश्वर हेगड़े जी। धन्यवाद मैम। आपने आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आङो मोनसे नोंथांमोननो खोथा शेयार खालामनो सानदों। बे जोंना गोदानै देरहानाय क'क्राझार लकसभानि एमपि जोंना मानाव गेदेर सार जयन्त बसुमतारी, बियो दिल्लीनि पार्लामेन्टआव जोंना एनडिएफबिनि खोथाबो बुंहैदों नामा, जेनेबा बर'नि मा समाजाखौ खोथाखौ बुंहैदों। नोंथांमोननो आं बे भिडिअखौ शेयार खालामनो ग्रोनाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ फरायनो जाहाथे नायलांग्रोजोबो। आपने मुझे मेरा क्षेत्र की समस्या को यहाँ रखने की जो सुविधा दिया है, इसलिए आपको धन्यवाद देती हूँ। मैम, मेरा क्षेत्र असम के कोकराझार है, कोकराझार कंस्टिट्यूएंसी। उसमें एक एयरपोर्ट है, रूपसी एयरपोर्ट बोल के, जो उसको ऑपरेशनल किया गया आफ्टर 49 ईयर्स। 2021 के 8 मई को इसको ऑपरेशनल किया गया, लेकिन पिछले 2023 के 7 नवंबर से इसको यहाँ फ्लाइट नहीं चलता है कि उसमें फ्लाई वीक बोल के एक कंपनी ने उसमें ऑपरेशन किया था, लेकिन पिछले 2023 से ये बंद पड़ी है। क्यों बंद पड़ी है, इसको परसिवेबल रीज़न नहीं दिया गया, तो इसको फिर से चालू करना है। अगर फ्लाई वीक इसको चालू नहीं कर पाते तो इसको एयर इंडिया या कि इंडिगो कोई एक कंपनी को इसको चलाने के लिए हमारे जो विभागीय मंत्री उनको मैं रिक्वेस्ट करता हूं कि गुवाहाटी, रूपसी और कलकत्ता तक चलते थे, लेकिन अभी ये बंद पड़ी है, तो इसको तुरंत चालू किया जाए। इसलिए मैं हाउस से मंत्री महोदय आपसे मैडम से मैं रिक्वेस्ट करता हूँ। थैंक यू। नोंथांमोना रायजोमा खोनाबाय जानो हागौ। निश्चय बर' हारिनि थाखाय एक्चुअली बे रूपसी एयारपर्टनि थाखायल' नङामोन नामा, आं बेखौ सानो आरोखि। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे गोबां जोंनि बर'नियाव सल्भ जायो। बिदा गिदिरफोर एक्स एनडिएफबिफोरनि खोथा दंमोन। बे एक्स एनडिएफबिनि खोथाखौ जोंना मानाव गेदेर जयन्त सारा क'क्राझार लकसभानि एमपिआ दिल्लीनि पार्लामेन्टआव बुङोबा मोजां जागौमोन होननानै आं सानो। जेन खारन बिसिनि अभाब अभिजगनि खोथा दङ, गियारनाब्लानि खोथा दङ, बे खोथाखौ बुंना होयोबा मोजां जागौमोन नामा, आं बेखौ सानो आरोखि। नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय।